आंनि हौवायाबो थैयाखै आंबो थैयाखै ओरैबादि सासे मानसि होननानै बुंजानाय नङा बेखौहाय सासे बेखौहाय जुनारजोंहाय तुलना खालामब्लाबो आंहा गोरोन्थि जानाय नङा पुलिसफ्रा नायनै माबादि माबा हरबाय थायो ओमफ्राय खोनासंनानै लादो नै मा राव बुंहरदों बेयो लोगोफोर नोंथांमोनाथ' दिनैनि आपडेटखौ इन्ट्र' भिडिअखौ नायनानै बयबो मिन्थिखाबाय आरो गोबाङानो खोनाखाबायबो जानो हागौ आरोना प्रिति नार्जिनारि मानो होनोबा एनिथिं एमजेनि हिन्जाव होननानै नोंथांमोना बयबो मिन्थिखायो दा बिनिनो मोनसे ससियेल मिडियायाव गोबां भिडिअ भाइराल जाबाय दङ आरोना नोंथांमोना नुबायबो जानो हागौ नुवाखैबाथ' नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरै नुलांसिगोन नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायला नोंथांमोना इन्ट्र' नायनानै बुजिखादों भिडिअखौ मानि सायाव जागोन प्रिति नार्जिनारिखौ मा खालामदों नोंथांमोना कल हरनानै मानो होनोब्ला कल हरनानै मोनसे गाज्रि रावै बुंनाय नोंथांमोना बे रेकर्ड खोनादों जानो हागौ खिन्थु आं बे रेकर्डखौ नोंथांमोननो होआ आरोना नोंथांमोननिसिम आं रिमुभ खालायना होगोन जिखुनु माने साउन्डखौ अफ खालायना होसिगोन नोंथांमोना जुदि नायथारनो गोसोबा नोंथांमोना गोबांथार इउटुब चेनेलावबो आपल'ड जादों आरो नोंथांमोना जुदि नायथारनो गोसो जादोंबा खोनासंनो गोसो जादोंबा नोंथांमोना प्रिति नार्जिनारिनि फेसबुक पेजाव थांबानो जाबाय बेयाव नोंथांमोना नुनानै मोनगोन जिखुनु माने ओरैबायदि मानसिफोर दङ आरोना सो होनना बुंजायो आरोना दा नोंथांमोना जिखुनु भिडिअखौ फुल नायनानै ला फुल नायबा बुजिनानै मोनगोन मोजाङै फुल नायबा मोजाङै बुजिनानै मोनलांगोन नोंथांमोना मिथिखायो आरो गोबाङानो प्रिति नार्जिनारिखौ गोबाङानो मोजां मोनो आंबो मोजां मोनो आरो आङो बिनि इउटुबावबो गोबां बिनि दख'नानि भिडिअ लाबोनायखौबो आंबो सानफ्रोमबो भिडिअ नायबाय थायो नोंथांमोनाबो गोबाङानो नायो जानो हागौ माने प्रिति नार्जिनारियाथ' बेफोरबायदि नङा नोंथांमोना बयबो मिथिखायो आरो नोंथांमोनाबो मिथिखायो प्रिति नार्जिनारिनि हौवाया एनिथिं एमजे होननानै दा बेहा सासे फिसालाबो दङ दा फिसाला सासे थालायनाय हिनजाव मानसिखौ सासे हौवा जोंनि बर' हारिनि सासे हौवायानो जुदि बेफोरबायदि कल खालामनानै बेफोरबायदि बुंहरोब्ला जिखुनु नोंथांमोना भिडिअखौ फुल नाय आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै हो आरो नोंथांमोना बेकग्राउन्डआव मोनसे मेचिन गाबनाय खोनाबाय दङ जानो हागौ माने ओरैजाय जोंनि न' खिथुनखिजाय दंफां हाफायदों आरोना बिनिनो नोंथांमोना बे साउन्डखौ खोनादों जानो हागौ आरोना जिखुनु नोंथांमोना बेफोरखौ बाद हो आरोना आरो आंना दिनै मोनसे वायारलेस माइक बे वायारलेस माइकआ मैयानो मोनफैनो गोनांमोन आरोना ओमफ्राय जाय डिलिभारि बय होफैग्रा बियो माने आन्दायना थांदों आरोना एड्रेसखौ माने जोंनिखौ आन्दायनानै बेलेगाव थांनानै आंनाव कल खालामदोंमोन आरोना बिनिफ्राय दिनै फैगोन होनदोंमोन नायनोसै माने दिनै सफैबाथ' नोंथांमोना एबारनिफ्राय बे वायारलेस माइकजोंनो नोंथांमोना आंनि भइसखौ माबायदि खोनायो बेयाव नोंथांमोना मिथिसिगोन बिदिब्ला नोंथांमोना फार्स्टआवनो नायग्रोना लाग्रो आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरो अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव मानो होनबा ओरैबायदि मानसि दङ आरोना जोंनि हारियावबो बर' हारियाव मानो होनबा मालायनि दावगानायखौ नायनो हाया आरोना बेफोरबायदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो आंनि हौवायाबो थैयाखै आंबो थैयाखै रायजोफोर नोंथांमोननि सिगाङावहाय दिनैहाय आङो ओरैबादि सासे मानसि होननानै बुंजानाय नङा बेखौहाय सासे बेखौहाय जुनारजोंहाय तुलना खालामब्लाबो आंहा गोरोन्थि जानाय नङा आं बुंनो गोनां गैयामोन खिन्थु आङो गोबाव समनिफ्रायनो आं सानफ्रोमबो बे मानसिखौ हरनि 1टा 12टा फन हरनानै डिस्टार्ब हरबाय थानाय आं नुगासिनो दङ थेवबो आं जेबो होनाखै दै ओमफ्राय नाथाय दिनैहाय जेब्ला आङो बिनि नाम्बारखौहाय माने आं जेबो सेभ खालामनानै दोना नालाय बायसान्स जोंहाय आं रिसिभ खालामनांदों रिसिभ खालामनाय लोगो लोगो बिनि रावफ्रा खोनासंनानै लानै रायजोफोर ओरैबादि बियो आरोना नै ओमफ्राय कल लिस्टफ्रा नायनै माबादि माबा हरबाय थायो ओमफ्राय खोनासंनानै लादो नै मा राव बुंहरदों बेयो मानो मा खालामनो मा नोंनि फसायो आं मा बुंदों खनसे बुंबावलाय मस्टनि जात हा नोंहा नम्मा गैया नोंनाव गैया नोंहा असभ्य हा बर' हारिनि केलेंकारि खोनाबायना रायजोफोर मा राव बाहायहरदों बे मानसिया बेफोरबादि जुनार आखुनि मानसिया जोंनि समाजाव थानो थाखाय समायो नामा लाजि सिं लाजिनो रोङा बेखौ आं मुर्ख बुंगोन नोंखौ आं मुर्ख बुंगोन नों सासे जुनार आखुनि मानसि दै नों मा मोनथिया नामा आं सासे मानसिनि हिनजाव आं सासे बिमा नों मोनथिया नामा बेफोरबादि मुर्ख भाषा मुर्ख राव बाहायहरनो
सासे आइजो मानसिखौ सन्मान होनो रोङै नोंहा बिमा आरो बिनानाव गैया नामा न'खराव बाखाय आंखौ भाइराल खालामनानै आंखौ नंखाय बाखाय आंखौ फान्दायदोंब्लाबो आं आंनि जायगायावहाय आं सासे गथ'खौ लानानै गसंनानै दङ दे बिनि थाखायनो आंखौ नंखाय बाखाय आंनि केरेक्टारखौ बेबादि साननानै जुदि बेबादि नोङो कल खालामो आरो बेबादि नोङो लामा सुजग नागिरोब्ला नों बादि सुजग नागिरग्रा मानसिनिखौहाय एकदम आङो खाथियाव मोनबाना नों बादि मानसिखौ दोखो दोखो बुग्लिनानै नोंनि मेगन थाइनैखौ एरख'ना होगौ नों जाय नोजोरजों नों मानसिनि मालायनि हिन्जाव मालायनि बिमाखौ नोङो बेबादि नोजोरजों नायग्राना नों बादि मानसिया समाजाव थानो थाखाय समायथारा जुनार आखुनि मानसि नों दिनैनिफ्राय आंखौ बेबादि कल दाखालाम दे जुदि कल खालामबावो नोङो दिगदार जागोन नङाबा आं सासे हिन्जाव बादिनो आङो हिन्जावनि जायगायाव गसंनानै दं सासे आं बिमा बादिनो बिमानि जायगायाव गसंनानै दङ मोनथिबाय ना आंनि हौवायाबो थैयाखै आंबो थैयाखै हौवाया खाथियाव थाया साननानैहाय आंखौहाय बेफोरबादि चान्स लादों नामा नों बादि मुर्ख मानसिया आंनो हौवाया खाथियाव थायाबाबो आं सासे हिन्जाव आरो सासे बिमानि आब्रुथिखौ आं बावाखै दै मुर्ख मानसि थ' रायजोफोर बे मानसिखौहाय कल खालामनानै बे मानसिया अबेनि मानसि अबे जायगानि बे मानसिखौ कल खालामनानैहाय नागिरनानै बेबादि मानसिखौ मोनोबाथाय दोखो दोखो बुग्लिनांगौ जावग्लिनांगौ बेबादि मानसिखौ एकदम जोंनि समाजाव एक्जिस्ट खालामो समाया बेफोरबादि मानसिफ्रा बिसोरनि थाखायनो जोंनि हारिया दायो बदनाम बदसि अखानायबानो सान हाबबानो ससियेल मिडिया खेवबानो नै उमुकनि हिन्जावा अबेजों खारलांदों नै उमुकनि हौवाया अबेनि हिन्जावखौ लाना खारदों बेल'सै लाजिनो रोङै मुर्ख